गिबियाव बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। आसाम सरकारा देग्लाय बोसोरनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सानखौ आसामाव फरायसा सान फालिगोन। 30 मार्च खालारखौ आसाम सरकारा फरायसा सान फालिनो साखाफारा जाबाय। गासैबो कलेज आरो मुलुगसोलोंसालिफोराव 30 मार्च खालाराव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान फालिनाय जासिगोन। उदालगुरि जिल्लानि हेमा नार्जारिया गल्ड मेडेल देरहानो हादों। बिटिआर खुंथायनि बड'लेण्ड स्पर्ट्सनि बानजायनायाव बेरगावनि गेलेग्रा फोथाराव बक्सिं गेलेमु बादायलायनाय खुंफुंदोंमोन आरो बे गेलेमु बादायलायनाया 62 केजिनि गेजेराव जादोंमोन। मख'नो गोनांदि बे बक्सिं गेलेमु बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि खैराबारि ओनसोलनि बलाबारि गामिनि थागिबि हरि नार्जारि आरो मनमति नार्जारिनि आंगो फिसाजो हेमा नार्जारिया फाइनाल मेचआव देरहासार जानानै गल्ड मेडेल मोननो हादों। थांनाय मैया आसामनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेसराव मैदेरनि गाग्लोबनायाव 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसानि जिउ खहा आरो गुबुन सासे हिन्जावसाया गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्ला गरेसरनि थागिबि चन्द्र दैमारिनि नखराव हाग्रानि मैदेरफोरा फैनानै गाग्लोबदोंमोन। बे मैदेरफोरनि गाग्लोबनायाव चन्द्र दैमारिनि फिसाजो 7 बोसोर बैसोनि बिरगोस्रि दैमारिनि जिउ खहा जादों आरो गुबुन सासे फिसाजो मनमति दैमारिया गोब्राब जोखोम जायो। मख'नो गोनांदि चन्द्र दैमारिनि गुबुन सासे फिसाजोखौ मैदेरजों गाग्लोबजानानै गाज्रि रोखोमै जखम जानायनि जाहोनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय थिसननो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिस थानायाव 10 नं देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजितगोरा बसुमतारिनि हेंथायै एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ एफआइआर थिसनबाय। एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि गाननाय जोमनायखौ लानानै मुनमुन ब्रह्मखौ सोंखारिनायनि हेंथायैनो एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बिजितगोरा बसुमतारिखौ क'क्राझार सदर थानायाव एफआइआर होदों। जाहाथे बिजितगोरा बसुमतारिखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै गोख्रों आयेननि राहा लायो, बेनि थाखाय एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ दाबि दैखांदों। सुदेम सना रामसियारि प्रडाक्शननि दैदेननायाव मैयाबो गैया मुंनि भिडिअ शुटिंआ मैयानिफ्राय जागायजेनबाय। फुंबिलिनि समाव बोराइ बाथौनि सेराव बावथाय बावनायनि गेजेरजों आनान गसाइखौ आरज गाबनायजों शुटिंनि हाबाफारिखौ जागायजेनो। दिनैबो गैया मेथाइनि शुटिंखौ मुसलपुर ओनसोलनि माखासे जायगाफोराव लानाय जादों। बे मेथाइनि शुटिंआव राहुल बर'आ दिथा होदों। उज्जवल बर्मन आरो थाजिम रामसियारिया केमेरा खेबगोन। बे मेथाइआव गाहायै फाव खालामदों सुदेम सना रामसियारि आरो सुरजित देउरिजों लोगोसे प्रदीप बर', गिरीश रामसियारि, रमेन बिपुल बिथांमोनाबो बाहागो लादों। सुदेम सना रामसियारिनि आंगो बिफा एबा मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि प्रदीप रामसियारिनि लिरनानै सुर होनायाव बर'नि मुंदांखा मिउजिक दिथागिरि हरेश्वर स्वर्गियारिनि मिउजिक दिथा होनायाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारिया दिनैबो गैया मुंनि मेथाइखौ रोजाबदों। फैगौ 2 एप्रिल खालाराव सुदेम सना रामसियारि इउटुब चेनेलाव हगारनाय जागोन होनना मिथिहोयो प्रडिउसार दीपक रामसियारिया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।